आदि हाथाय सानायावनो दांफ्लांना लादोंहाय। आरडि बड' चेनेल हाय आब'नो हाय आगै वेलकाम आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ। मा ओंख्रि जानानै फैखो आरडि बड' चेनेल आगै खोन्थाहरदो खबरफोरा मारै दं। बेसेबां थांखो साबसक्राइबारा 1.26k मालाय। ओमफ्राय मामाया बेसेबां थांखो आगै नोंनिया वाट्स टाइमा बेसेबां थांखो आगै खोन्थाहरदो। मा ओंख्रि जाखो आब' सनानो ओंख्रिया जोंनिया खुमब्राजों जिंखाजों लागायदों बाथोन ओमफ्राय मैखुन एवनाय। ओमफ्राय पद्म नार्जारि आगै फैबाय जोंहा नै मा होनदों हाय बाजैनो हाय आगै वेलकाम वेलकाम प्रमद नार्जारि आगै मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरदो प्रमद नार्जारि आगै। जोंहा आगैया नोजोर ब्रह्म इउटुब सफैबाय नै आगैया मा खबर आब'नो खबरा मोजां बिदिनो नै दासो ओंखाम जाखांदों आरोना। आरडि बड' चेनेल 3000 थांबाय आब' 3000 थांबाय होमबालाय 1000ल'सै मनिटाइस जानो ने। आरडि बड' चेनेल बारख'बायलै मोगथां आगैया सफैबायनाय जोंहा हेल' आब'नो हेल' वेलकाम वेलकाम मोगथां आगै आंनि एलबियाव बरायबाय मा ओंख्रि जानानै फैखो मोगथां आगै। ओमफ्राय आरडि बड' चेनेल आं मैखुनखौ जि गोथाव मोनो आब' आंनोबो हरनानो मैखुना जिगाबनि मैखुनसो आगै जिगाबनि मैखुन बानायनाय बे मा होनो बानाया होनबा बेबायदि बानायनाय 60 थाखा फवानि बायनानै लाबोदों। बिबारानि जाखो माबासो नामा जिबेर बुरजा सोगोन बियो जिबेर बुरजा आयु नो जिबेर बुरजाखा बे नोजोर ब्रह्म मा ओंख्रि आब' नोंसिना जोंनिया ओंख्रिया माबासो आगै खुमब्रा बाथोन खुमब्राजों जिंखाजों बाथोन आरो दा ओमफ्राय मैखुन एवदों जिगाबनि मैखुन। ओमफ्राय जायाखै आब' दाबो जायाखै आरोना नोंस्रा नोजोर मोनालाय माथो ओंख्रि नोजोर ओमफ्राय पद्म बाजै लाइक दानो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय माखौ मिनिहरबाय थागोन जिबेरालाय। आरडि बर' नोंना मा गामि आब' खि आंनिया जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआ क'क्राझार आरो माबाया गसाइगाव जायगायाहाय गसाइगावनि। ओमफ्राय नोंलाय बबेनिथो आरडि बड' नोंहा अबेनि खिथा हरदो दे। मोगथां आगै खबर सबर मारै दङ। मोगथां आगै खबर सबर मारै दङ नोजोर आगै नोंनिया बेसे आयौ खुसियाया आमाइनि फिसाज्लानि हिनजाव गोदान 2 days आं गसाइगावआव मैयासो थांना फैदों आब' सना। अबेनिमोनलाय आगै नोङो अबेनिमोन गसाइगाव फैलायलायनाय जोंनि डिस्ट्रिक्टनिनो जाखागोन खोमा नोंबो आरडि बड' अबेनिमोन खिथाहरदो आगै। मोजां आब' न'आव थांनो मोनथारसिगोन फैदो दे फैदो फैदो न'आव फैदो दे। अमा खोमा सावना एवनाय आलु जहलसो आब' आइयै आंनि फेभरिट अमा खोमाया थोस जि जानोसो लुगैबाय खुदैसो गलाबायबाय आं नोजोर आगै
अमा खोमा सावनायखौ जा गोथाव मोनो आङो जिगोद जिगोद जानोना सोख्रो सोख्रो होनलायलायो जा गोथावना आंना गामिनि नामा मालबिथा मालि बिथा बे अबेजों आं चिरांनि हिसाब चिरांनि मानोबा फैयामोन आगै मैया गसाइगावआवहाय माबा खामानि दंमोन नामा आरो जोंनि गसाइगावखौ माबायदि मोनलांखो खोन्थाहरदो आगै ओइ नोजोर आं मालाबा अमा खोमा बायनानै होफैलै जा गोथाव मोनो आङो सोखो सोखो होनलायलायनाया नोजोर हास बुरजा मोनदां जाजाहैगौमोन आंबो गोथाव मोनोनो जाजाहैगौमोनलै नोगोर सोखो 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 होनलायलायखायो ने मोजां मोनथारो आंहा जानो जोंहानि आब' हाबा जानाय दंहैयो आब' कि गसाइगाव मा जायगायाव दंफैयो नोंब'आलाय आयौ मारै जाखो गसाइगाव मा जायगायावहाय आलासि जाहैदोंमोन आलासि जाफैदोंमोन आरोना गसाइगाव मा जायगायाव बेबा सोर सोर दं कमेन्ट खालाम मोगथां आगै माला फैगोन नोंहालाय जागोन आब' आं लांगोन नोंनोबो दे औवाबारि गामिनि गामिनि गामिया नामा औवाबारिया अबेजोंलै औवाबारि गसाइगावआव अबहाय औवाबारि दं हो ओइ मिंख गसाइगावआव अबहाय औवाबारि दं औवाबारि गैयाना औवाबारि गैयाथ' आगै अबेजों बेबा जोंहा मा होनदों गुमैया बहा खाथियाव दङबा बुंहर गुमै नाम्बारखौ हरगासिनो बुंहर गुमैया बहा खाथियाव दंबा बुंहर गुमैनो नाम्बारखौ हरगासिनो मारै गुमैया बहा होनदों गुमैया बिलाइ होगासिनो खाथियाव दंबा बुंहर बुंबाय मा बुंनो गुमैनो नाम्बारखौ हरगासिनो गुमै गुमैथ' गाव मा होनदों गुबैयैनो नाम्बारखौ आं बुजियासै ससेखौ मोगथां मा नाम्बार जिरिमिया आदा फैदों नै जोंनिया जिरिमिया राभा आदा हाय मा खबर मोजाङैनो दं आदा नोंलाय माबोरै दं खोन्थाहरदो आदा सोरजोंबा लोगो जानो गोसोबा लोगो जालायबानो जाबाय बयबो एम एस बड' निउ फ्रेन्ड खाम एम एस बड'जों जाय लोगो जायाखै लोगो जालायदो आंना दिनैहाय 10 जन खमायदों 10 जन आंनि नाम्बारखौ गुमैनो हरगोन बुंदों आंनो हरदो नोंबो मैया नोंखौ सिनायाना आंखौसो सिनायो दा नोंलाय मेरिखौथ' मोजां आगै मोजाङैनो दङ आरोना मा ओंख्रि जानानै फैखो जेरेमिया आदा सोरजोंबा लोगो जानो गोसोबा जादो बयबो ब्लु नांगौबा बुंदो हरनायसै दा दावराव दावसि नायोहाय बे सिनेमाफोरखौनो सोर सोर दं कमेन्ट खालाम दे माबा दं जिरिमिया आदा दं जोंहा ओमफ्राय एम एस दं आरो मोगथां दं आरो नोजोर दं ओमफ्राय आरडि बड' सेनेल सोर सोर लाइक होआखै मोनसे लाइक होजोबदो अननानै आंनि एल बि खौ जाथ'वाखै मानो दाबो जादिया नाम्बार हरनो होनलाय मोगथां फेसबुकाव हरग्रोबानो जाबाय सोर सोर दं कमेन्ट खालाम थांजोब्बायसो माथो खोन्थाया मुङा
सोर सोर दं कमेन्टल' खालामहरदो दे सोर सोर दङ। अके दानो हरगासिनो नै ससियेल मिडियायाव नाम्बार हरजायालै आगै फेसबुकाव हरनानै हो मिथिबायना सोर लोगो जायो जाबानो जाबाय आंजोंबो मोगथां आगै जिरिमिया आदाजोंहाय लोगो दंना गैया नोंहा लोगो जादो आरो इमेज आगै आदा जिरिमियाजों लोगो दंना गैया लोगो जादो नै जोंनिया आगैया सफैलायबाय हेल' आब' होनदों हेल' सोंलु इदिट वेलकाम वेलकाम आंनि एल बेयावहाय वेलकाम ओमफ्राय जिरिमिया मा आदाया मा नोजोरसो नोजोरा मा होनदों जोंहा आं ओंखाम जादों आब' जादो दे जादो आगै ओंखाम जादो दे सोरनामालाय अमा मामाया अमा खोमाया र' अमा खोमाया नोंसिनिनो ना नोंस्रानो अमा खोमा आराम सोख्रि सोख्रि जागासिनो बियो आं मायदि मालाबा गाबोन लायनानै जाफैथारसै आङो आं गाबोन अमा खोमा लायनानै जाफैगोन आं ओंखाम जाबायना आगै जाखांबाय आदा ओंखाम जाखांबाय जाखां लोंखां बिसिनायाव हाबनानैसो दसे बाबु उन्दुनायखाय इलबि होदों आङो लाइभ हगारदों भिडिअ'बो होनाय जायाखैना आङो दामानि 8 दिन 9 दिनसो जाबाय खोमालाय भिडिअ होयिया टिएन बर' वेलकाम टिएन बर' वेलकाम वेलकाम सोंलु जाखांबाय नामा आब' जायाखै आगै सना नोंहालाय ओंखाम जाखांबाय नामा सोंलु इदिट आगै मा ओंख्रि जानानै फैखो सोंलु ओमफ्राय जिरिमिया अ दे होनदों अ दे लोगो जालाया नामा नोंसोरलाय रावबो लोगो जालाया गावजों गाव अ आं मिथिखागौ आं बुंनोसो नागिरदोंमोन औ आंनिया दाखालि माबा आङो बिदि लाइभ फैनायावनो आरोखि ना माबा खालामथारदोंमोन वाट्सआप ना माबा खुलिदोंमोनब्रा ओमफ्राय दाना नुदों नामा वाट्सआप खुलिनाया रेकर्ड जायोना रं नाम्बार फैलागासिनो दिनै हारसानि रायलायनाय औ जाखांबाय जाबाय आब' औ मा ओंख्रि जाखो सोंलु आगै आब'आ आंनि गोदान भिडिअखौ मानो नायाखै नायाखै नामा आंलाय आं नायदोंमोना दहाय सोरनिखौबा नायदोंमोनला अ आगै सना नोंनिखौ नायनाय जायाखै नै नोंनिखौ नायनाय जायाखै दाहाय नायनोसै आङो दहाय मेला मानसिनिखौ नायदों आं सोरनिखौ नुखो नामखौथ' नायखायाखै आं फारि फारिसो नायो नालाय आङो नटिफिकेसन फैनायफोरखौहाय आं ओंखाम जानोसै दे आदा दे ओंखाम जाहैदो दे जोंहा जोबोद सयाबिन दा जोंहा जोगोनार सयाबिन दाउ बयलार ए बाजासो आब' औ गोथाव दे दाउ बयलाराबो गाज्रिदाय नङा जोंहाबो मैया जादोंमोन मोनायाव दाउ बयलारखौहाय मा ओंख्रि संखो नोंस्रालाय संनोल' नङा आगै जाखांबावबायसो माबासो जोंना ओंख्रिया खुमब्राजों जिंखाजों ज' संदों आङो बाथोन ओमफ्राय माबा एवनाय मैखुन एवनाय आरोना जिगाब मैखुन बानायनाया 60 थाखा फवानि लाबोदों दहाय बिखुनजोआ बेखौनो एवजादों सोंलु इदित फै ओइ सोंलु इदित आगै इजि गेमारजों लोगो जानोनो गोथाव दे आब' थावालै अबाव गोथाव जानो दिनै मिरामिससोना गाबोन हले अमा खोमा लायनानै जाफैनोसै र'
ब्लु हो आब' अके ब्लु होनि दे गोथाव लोगोफोरा फैदो गोदानसो गोदान लोगोफोरा फैदोनो गोदान लोगोफोरा फैदोनो एजि आगै नोंबो सोंलु आगै जोंहानि सोंलु आगैखौहाय सापर्ट खालामफिनदो नै लुहरबाय आं नोबो $59 जाबायमोन आंना दिनै मिथिबाय आगैमोन गारिब संग्राम हाय हाय वेलकाम वेलकाम गारिब संग्राम मेरे एलबी में आपको बहुत बहुत धन्यवाद है आया है मेरे एलबी में गोजोननाय जासिहरबाय गोरिब संग्राम आगै नोंनिसिम मा ओंख्रि जानानै फैखो जालायबाय नै खिफिनाया सोरबा गोसो दों आंखौ साब खालामना कमेन्ट हर दानो बेक हरगोन इजी गेमर से जो भी फ्रेंड होना चाहती हूँ नया फ्रेंड कमेंट करके रखने के लिए बोला है वीडियो में कमेंट करने के लिए बोला है बैक कर दूंगा बोला है खाम चेन खाम दे नोङो सोरजोंहाय माबा लोगो जायो लोगो जानायबानो जाबाय आयौ र' खर'सो मानलायलायो आंहा गरिब संग्राम उड़ीसा भुवनेश्वर उड़ीसा से है आप थैंक यू लाइक नहीं किया तो लाइक करो सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट करो प्लीज मैं भी आपको सपोर्ट कर दूंगी उड़ीसा संग्राम सरि उड़ीसा संग्राम लायनो गरिब संग्राम मोगथां आब' हरलाय गुमैजों रायलाय हरगौमोन आं दानो मा रायलायनो दे बुंहर आं खोन्थानानै होनि मा सोंनो गोसो सापर्ट खालामबाय आं इजि गेमार दसे थुना फुल वास खालामगोन आं दसे थाना होनदोंहाय फरायनायफ्राबो जालाय लांलिया आंनिया दसे थाना फुल वास खालामगोन आं मोगथां आगै मा होननो गोसो होनहरदो आं खोथाना होनि सापर्ट खालामबाय इजि गेमारखौ इजि गेमारखौ सापर्ट खालामबायनो जोंहा सोंलुआ गैया दसे थाना फुल वार्स खालामगोननो आगै सोंलुआहाय नोंबो सापर्ट खालामदो इजि गेमार माथो कमेन्ट हरदिया रावबोलाय लोगो जानोसो थांदों बिसोरबो गरिब संग्राम गया है क्या चैनल है क्या चैनल दसे ओरैनो रायलायनो लुगैदोंमोन आब' सोंहरदो मा सोङो मबाइल नायगासिनो आं खोन्थाना होगोन दे मबाइल नायगासिनो दङ आरो फेसबुकबो दङना बेनाबो जयन्त ब्रह्म JAYANT ब्रह्म
साउन्डआ फिसा खालामलायब्रा आं दाखालिनो मोनदों आब' दाखालिनो मोनदों आरोना फेसबुकखौ बिनिखौ ना आंनिखौ बेनिखौबो मोनबाय आरो आंनियावबोथ' फ्रेन्ड दङना नोंना साउंड तुम्हारा वॉल्यूम कम करो ना इतना वॉल्यूम क्यों दे रखा है मेरा हो क्यों है क्या अरे ईयरफोन तुमने दिया है मैंने नहीं दिया है कमेन्टआनो हरासैहाय रावबो जयन्त ब्रह्म दा आब' गुमिनिखौ सोर बुंदों आं जयन्त ब्रह्म JAYANTA जयन्त अके मिनिहरबाय होननाय जोंहा सोंलुआ आयौ थाम्फैया हरलायबाय नामा बालाखौलाय आयौ थाम्फै नुसनबाय आं र' नायनि आब' JAYANTA मा ओंख्रि जाखो लाइदान एनार प्रडाक्सन फैबाय जोंहा ओंख्रिया जिंखा बाथोन खुमब्राजों आरो जोंनिया माबा एवनाय मैखुन एवनाय आरोना नै थाम्फैया थैखासिगोनहाय मोनहानो बोरै मोनहा हरनांगौ जाखो बे थाम्फैखौलाय मा ओंख्रि जानानै फैनाय एनार आगै कि सब्जी खाया आसिल जिंखायाबो बाथोन जालाय जायो जाजायो संनानै जेब जेब लाथा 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 होनायखौनो बाथोन बुंनाय जायो मा फिल्म नायखोलै जोंना गुमैया नोंसिनिया गुमैया मा फेसबुकआवहाय नायो फेसबुकआवहाय जा महराव नुजाफैयो बेखौ लाइन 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 नायलांजोबगोन बियो मोजां मोनैखौ बोखोगोन मोजां मोननायखौ नायगोन सिनेमा फैजोबो बिनि फेसबुकाव जेबो फैया सिनेमासो फैजोबो इउटुबावहाय बे माबायाव ना फ्राय आलु टमेट' गोथाव दे आलुआव टमेट' होबा जा खैसिब खैसिब जा मोजां जायोना जोंहा सानाव बिदिनो मोनदों मैयाबो बिदिनो मोनदों बिदिनो हाथायाव थांनो बानानै आलु जहलखौनो जालाबायदों मैगं लायनो बानानै खरसखौ मालाय बेसे लायनो दे 500 थाखा लाङोबा मनाया बरथिगानो जाबोनो नागिरा थाव गोथाङानो 209 थाखाखा बावनो लाब थाखायो थैखागोनसो दानि जुगाव मा मावनानै जाबावनांगौ जाखो एनार रसासो नांसिगोन नामा साख्रि गैया बाख्रि गैयालाय आयौ बिसिबा गिदिरबाव थाम्फैया होनदों फरायबाबो साख्रि मोना फरायाबाबो दाय फरायबा लेखा मोनगौमोन साख्रि मोनगौमोन ना होननानै ने
बारि खनायाव खालुबाय मैगंखौ खालुबाय मैगंखौ खारुनानै सानफे मोनजानो बारि खनानि मैगङा सानफे थानो आगै गाबोन नङाथ' समफोर जोबगोन ना थाम्फैमोन बेसेबांबा गिदिर मोनबाय आं फैबाय साला थैनोनो आयौ थैबावाखैसो नै आयौ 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 आरे आखायासो सालायलायबाय आंनासो थैबावाखै थाम्फैया नै ओइद साला जा गिदिरखा थाम्फैयाबो बथिं थाङोमोन ओंलै आब' थाम्फैयानो होनदों आं थाम्फै बुथारदों र' मबेयाव थांखो जा गिदिरखा थाम्फैयाबो दैनि खाबो बेनो सोयो नैबेनो जोंनिया लिडारा थाम्फै सोयो बेयो थाम्फैया ओमफ्राय बेखौ अरा सोग्राखाय बेसो सोयो बेखौ अरनाङा होननायनि आंखौल' अरो अबाव थांखो दानालाय थाम्फैयाबोलाय दानो जोंहानि दैसा राजाखौसो अरफबजोबगोन थाम्फैया सिखाव फैखोना मा फैखोब्रा मा सैमा सोंलाबायखो एना मिनिहरदों नै मोनबावाखिसै आं थाम्फैखौनो ओरैबायदि सालाखा थाम्फैयाबो माने गोजौआव बाबा नायनानै बुथारो नालाय ओमफ्राय माबासो बिरबायसो थायो ओमफ्राय नङाबा खना गाहायावसो थांलायबावो गोजौआव थाया मासि सालाक थाम्फै फिस्लाय नोंसिनाव फैसा खावनो फैदों खोमा सिखावफोरा जानोबो हागौहाय मा थिग बारिजोंहाय गाहायखा हाव बोरैहाय ओरैनो सोनाबजों वाला गाहायखा फैसायानो गैया सिखावानो खर' खुथरनासो थांगोन नागिरनानै मोनैनि गाबनानैसो थांगोन बिसिनि न'आव मानो हाबफ्लाङामोन जोंलाय होननानै सिखावाहाय पियार बर' आगै फैबायनै जोंहा हेल' आब' होनदों हाय र' हेल'बो जाहैदों हाय आब' होनदों हाय वेलकाम आंनि बेयावहाय आगै मा ओंख्रि जानानै फैखो पियार बर' आगै गुड नाइट सावफुं थाम्फै थैनायनि गुड नाइट सावबाबो जेबो जाया गुड नाइट सावखायोमोन ओरैनोसो फैसा लस मुसारि सोंखायोना आरो मा जादों गुड नाइटआ खेवजोबबाथाय गुड नाइटआ जेबो खामानि गैया मिथिबायना आगै आरो दा गरमाव भेन्टिलेसन फांनानैथ' उन्दुनो हाखाया नै ओरै सोंबावो सैमाया माथो ओंखारनानैबो नाहरजाया रावबो जोंहा अफिसियेल फैबाय नै हाय दारलिं नोहाय आगै मा ओंख्रि जानानै फैखो सार आगै सारसो होनसां नामखौनो सार मा ओंख्रि जानानै फैखो सार बारा बाराबा नोंखौसो खावनो फैदोंदां आब' आंखौलाय मानो खावनानै मा मोननांगौ नोंगौ मैया खावबावो आंनो 50,000सो लाबो 50,000 बांद्रायो 5,000फोर लाबो नङाबा नोंनि हिनजावखौ हगारला होनबाबो होद लांदो नाङा आंनोसो होनगोनदां मिथिबाय ना
आंनि लाइफआव फैयाखै आं मोनथियाखैना माला लाइफ फैयामोन दिनै फैदोंमोन नामा आङो आयु नै अबावबासो थांबाय र' माया सोमोन्दो सोमोनदे माया सोमोन दे आब' माया सोमोन्दो आब' मा होननाय जाखोथाय माया सोमोनदे आब' बुजियासै जारलालैनो लांदो नांलासो होनखागोन सारा जों मा होनदों आंनि लाइफआव फैया नों दारलिं दारलिं आंनि लाइफआव फैयानो दारलिं आङो नोंनि लाइफखौ नुवाखै दे नै लाइभ जागासिनो दं दाबो ओमफ्राय आंनानो लाइभ सोलिगासिनो आङो नोंनियाव बोरै थांलायखो आं नोङो मोनसे थि टाइम खालामनानै ला मिथिबायना आंखौ सैयाना नों बेखायनो फैया आइया मबाइला गंनै मोनबासोमोनलाय फैनो हागौमोन आंबो मबाइलाबो गंसेल' नालाय गंसेया जोंहा नानिया लानानै उन्दुयो मोना बिनि मबाइलखौबो देनजारसो गथ'आनो आं नोंनि नटिफिकेसनानो अन नंगौना नङा बिनि माबाया मानो हाबफैया आंनावलाय नटिफिकेसन अ बाबा दा थाम्फै हाबो बिदि गोदाव सोराव दाखालाम नोङो दासो बुथारदों आङो होसो होसो थाम्फैखौ जारलालै आंखौ सैयानो नङा बिदि नङा आगै आं नोंनि एलबिखौ नुसनाखै आरो आङो दा लाइभ होगासिनो आङो 9था राइडआव होदों नोंबा खयथायाव होआमोन खयथायाव होआमोन नोंबा आं मोनसे फिक्स टाइम बानायना लालै होमबा बयबो मिथियो माखौ मिनिखोलै सोंलु आगै हा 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 होनलायलायनानैहाय दे सोरनि सोरनि जेबा अबे अबेनि खोन्थाहरदो दे एसे गाजानो एसे खोनासंसै सोरनि सोरनि जेबा अबे अबेनि जेबो नङा दे लिं आं 8थानिफ्राय होदों दारलि सोंलुआबा माखौ मिनिहरखो साला दिहुनलायना हे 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 होननानैहाय जेबो नङा दे दारलिं आं ओरैनोसो होनदों अ मिन्थियाखै नटिफिकेसनाबो अन ना ओमफ्राय आरो बे टाइमाव आङो ना ओरैबायदि बेस्थ' जायो 7थानिफ्राय 9थासिमा ओंखाम ओंख्रि संनाय 6थानिफ्रायनो होनजायो आरोना ओंखाम ओंख्रि संनाय आरो जानाय लोंनाय ओरै बिहाव बिखुनजोखौबो जाहोदो लोंहोदो गथ' गथाय जाहोदो लोंहोदो ओमफ्रायसो न'आव हाबो आङो ओमफ्रायसो माबा होयो आंना अदालगुरिनि हि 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 अदालगुरि टु नोंना मामोनलाय अदालगुरिनि मा मा नाम एसे खिथाहरदो दे अदालगुरिनिनो मालाय एन आर प्रडाक्सन मिउजिकनि आराम मोननाया अदालगुरिनिनो माला लाबोयो एनार आराम मोननायखौ बांद्राय उन्दै उन्दैयाव दालालै नांलायो बाला गुदुङाव गानाय बायदि गाब्र'गोन गाब्र'खांनानै थाल मोननायखौ मानो नांगौ आंना गामि दरसे बारबानो मोनो जेबना गामिया हाब खाथिनिनो होमबालाय होमबाथ' थांफा थांफ्लि नायबाय थाथारो बेयो
चिरां टु उदालगुरि जादोंना मोजां दे खालामनो हानाय नङा बेनोसै देनां न'आव थांनो हानाय नङा गामि दरसे बारबानो मोनोनो बेना दे दार्लिं आं लाइभ होदोंबाबो नोंखौ लोगो हमनो फैबाय दे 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 थेंकिउ लोगो हमनो फैनायखाय मिनिबायसो हनै गथ'फ्रा सानैबो सारनालाय बबेनिलै जि एबा खोन्थाहरदो दे नोंना मा गामिनि सोंलुना नोंनाथ' माबाना मा गामि मोनलाय नोंना बिजिनि ना नोंना गोजानथार ने गोजान मोनोहां उदालगुरिखौ एसे जेबो नङा गारि भारा लानानै थांजागोन जोंनिखौ नोंमिनिखौ फैसा एसे बाराल' हो नङा होमबा सारा होनदों आंना जेबो गैला नोंनो गारबायब्लानो गाजाखा एसार बेसे गोबाव सोर बेसे गोबाव थोलायखोलै गोसो थोलायखोलैनो बिजनि हास्रावारि हास्रावबारिनिनो हिनजावा आंहा मेरिटखासो आब' नोजोरा हाबा जाखानायसोनो जोंनिया माबा गोसथोनानै लानाय ना नायनानै लानाय नोजोर आंना 2 नं हास्रावबारि ओमफ्राय 1 नं हास्रावबारि जादोंना बेना गामिनिखासो हनै सोंलुना फाग्लालै बेना मेगना आंखौ लोगो हमनो फै खनखाने अबेयाव अनजालु आयौ दुस्थु जाबायहाय दिना है आंनो दंखायो गारिया आयु दंखायो होनलायबावबाय होमबाबो नोङो एथ' गोजान सोरबा आलासि जाहैनाया नों सालायो जाहैबाय नों गुमैखौ गारि भारा लांनांगौ बिदियाव थिगथार नोंगुमैया नों सालायो नामा सोरबा नोंनो आंखौ खालामना गालांबाय आंखौनो आयु मा जाखो बेलाय दिल थुत गैया होननाय जादों आंखौ लोगो हमनो फै अबेयाव लोगो हमहैनो अनजालु मुसाहारि उन्दैयावनो गोसो गारनो हायासैलैनो खय बोसोर जाखो गोसथोलायनायालाय खय बोसोर जाखो सोंलु खिलु गोसथोलायनाया आंनि लाइफआव सासेल' दङ दार्लिं सोर दं एनार खय बोसोर जाखो नोंसोरना गोसथोलायनाया नोंनालाय बबेनि अनजालु मुसाहारिनि गोसथोनायालाय हारसिं लागाव लांखांबाय आं गहपुरसिम गहपुरसिम थांखांबायनो मालाय हारसिङै आङो हारसिङै गुवाहाटिसिम थांफेराखै माबासिम थांबाय आङो थ्री इयार्स बा बहुत मजबूत है रे 3 इयार्स हो गया है बेसे गोबाव थाबावगोन आरो 4 बोसोर जाहां जाबायलै आब' आय' गोबाव गोसोथोलायबायलै मालाय जोंनियासो बोसोरसेल' गोसोथोलायदों
रं नाम्बार 6 माससो जादों रं नाम्बार रायज्लायनाया ओमफ्राय लोगो हमलायनानै बोसोरसेसो जादों खोमा आरो हाबा जाबायबो। दे डार्लिं आंनि बिखाया मानो बिदि जाखो सना होनदो। नोजोर मा होनदों गोसोथोनाय लानाय कुसुगावनि आब' गोसोथोलायनानै लानाय कुसुगावनि आब' कुसुगाव मा गामिनि बिजया किटचेन हाय गुड इवनिं सिस्टार गुड इवनिंग वेलकम मेरे एलबी में थैंक यू मेरे एलबी में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद है। आप कहाँ से है बबेयाव थानाया मोजां जाबाय नंला बेयाव थानाया मोजां जाबाय नंला बेयाव थानाया मोजां जानाय नंला मा होनदों जोंना सारआ ओमफ्राय 3 years दे मोजां मोजां आई एम फॉर बेंगालोर आप मेरे को सपोर्ट किया है कि नहीं आपके साथ तो मैं ऑलरेडी फैन है आप मेरे को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए सर आगे सोरां इस्टि फैबाय जोंहा नै हाय नायदां अबे मा खामानि सोरां इस्टि हाय वेलकाम आगै बोसोनानो मा ओंख्रि जानानै फैखो सोरां इस्टि आगै मा खबरा बिदिनो दङ बिजे किचेन अन विजय किचन आप मेरे साथ फ्रेंड है कि नहीं फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाइए और नया फ्रेंड चाहिए तो फ्रेंड हो जाइए जुड़ जाइए एक दूसरे के साथ हाथाय सादोंलै आंना नैबे थाइसेया ऑलरेडी कनेक्टेड यू सिस्टर थैंक यू मैं भी आपके साथ कनेक्टेड है फुल सपोर्ट कर देना मैं भी आपको फुल सपोर्ट कर दूंगी वीडियो वगैरह देख लेना जब मैं वीडियो छोड़ते हो तो फुल वॉच करके देना मैं भी कर लूँगी आपकी वीडियो ब्लू दे दो मुझे 5 मिनट के लिए ओके दे दिया थैंक यू थांखु जाबानो सागायो आब' हाथाय सानाया ओमफ्राय दा थैसेलरा बायदि खदै गदलाबायनानै थाबालाय फेनानै A B C D E F G H I J K L M O P Q R S T U V W X Y Z A मानि आपेल B for ball C for cat D for dog होनदों विजय किचन किसी से फ्रेंड होना है न्यू फ्रेंड है इधर विजय किचन जानाङालै आब' फोद्दा खांग्रांना थागारगोन बेनोथन गियो आङो जाफेरा बिदि निसा बुस्थुखौहाय बेगरखौ लायनानै बख'फैगोन आं एम्फौखौ गाबोन
ओरैबायदि सायो एखमबा। नङा ए फर आत्मा बि फर भुट दा नोंखाखौना ए फर आत्मा बि फर भुट सि फर सि आइ डि प्लीज कनेक्ट न्यू फ्रेंड रिटर्न्स योर अब भी फ्रेंड हो सकती है वो लोग मेरे लाइफ मेरे एलबी में जो लोग है ना बहुत अच्छा है रिटर्न करके देता है सभी सोंल' इदिट बिजया किटसेनजों लोगो जादो लाइक थैंक यू लाइक देने के लिए सरांगी स्टीव एनआर प्रोडक्शन विजय किचन के साथ फ्रेंड हो जाइए एम्फौजों जाख्ल'जोबजागोन नों हाथाया जाख्ल'बायानो गैलिया बख'नांगौसो जाना फैलायलायबाय लाइक थैंक यू लाइक देने के लिए थैंक यू लाइक देने के लिए थैंक यू फ्रेंड हो जाइए कौन किस किस नया फ्रेंड है कौन कौन नया फ्रेंड है फ्रेंड हो जाइए एक दूसरे से जुड़ जाइए हाय साल' जाबाय नामा हाथाय साल' जाबाय नामा साल' जाबाय माने हागोमागौ थाइसे जादों एम्फौआ ओमफाय आरो थाइसे जाखांनानै थारला गाजोब्बाय आरोखि ना आरो थाइसे जाखांनानैहाय थाइसेयाव अरफैबावबाय आरो ओमफ्राय बे थाइसे अरफैनाया खावसे जाहांबाय ओमफ्राय बियो मा जायो एखनबा समाव हारसिङै गोजौसिन जायो ओमफ्राय हाथाया अरजाबा बेनाव नांग्रोयो ओमफ्राय नांग्रोनानै मा जायो बिनि हाथाय थोंजों मोदोमावहाय बुनानै मोनो गोमोन गोमोन थेबोद थेबोदनो ओमफ्राय सिफ्रुबा फ्रुस गोमोदै गलायलायो गासिबो बिदिनो ओमफ्राय दाखालि नोंगुमैया मुलि लाबोदोंमोन मुलि लाबोनानैहाय बेजों सिरि दंथ'यो दामानि ओमफ्राय सादोंसो आरोना ओंखार आथिङा मालाय सासे आथिं थिखोग्रा हरै थां आथिङा हरैलां आयौ बोरै जाखो एनो फान्थाव गग्लाजों बख'नाया आंनिया 1.5 बोसोरसो 1 बोसोरसो जाबाय खोमा माने आंनिया हाथाय बिदिनो एम्फौ जानाय दंमोन सानसेखालि आङो जा हाथाय साबायब्रा मिथिबायना एनार सोंलु ओमफ्राय दाना मा जाखो अजा नागिरबाबो मोना बेनाव थां बे माबाया बेनाव थां बे मा होनो खालामा होनो ओमफ्राय एखमबा सासेनाव थांबा सासे मोखां सुबाय जाया होनो बिदिनो सेसमेस अजा मोनाखै आरोना सानथामसोआ ओमफ्राय दाना इउटुबाव नायबाय आङो ओमफ्राय इउटुबाव नायनानै नुबाय आङो गोमोदै खावसा गोमोदै खावसाथ' नङा माबा फान्थाव गग्लानि माबाजों मा होनो फिथाइनि बे गोरलै गोरलै बेगरा बेजों उखुन्दैयाव होनानै बख'नाय नुबाय आङो सालाखौ सोलोंबाय आङो सोलोंनानै दाना गमा रोसोम माइरि खसमबो गोरलै गोरलै गुफुर गुफुर जि गदों 7था ना 8था बिनिफ्रायनो सिरि ओमफ्राय नै दासो साफिनदोंलाय दा बिदैफोरा माबा जाजोब्बाय बियो फिसा उजिजोब्बाय बियो बिदैफोरा बेखौ गाबोन लायनानै फोरानफैगोन आं दाबायदियावथ' फिथाइ दङना गोमोदै गोजा फिथाइ थायबाय अखा हानायाव मा जाबाय थाखो सोंलु हामबाय बेजोंनो बख'बाव होमबालाय बेजों बख'बा बेजों बख'बावनांगौ आं जा उन्दुनो ओंखारबाय दिनै मा जाखोथाय मेगना गोदो गोदो माबा आमायसो मोनबाय नामा
सानावबो जा उन्दुनो ओंखारो दहायबो लाइटखौ 11थासोआवनो दोनदों उन्दुनो ओंखारनानैनो सोर सोर दं कमेन्ट खालाम गुसु जाबायलै गेन्द्रा ओइ फांखाया खोमोरैथां मोसा उन्दुनो ओंखारगानायनि बागुरुम्बा होननानै आं थान्दा मोनबाय दिनखौ भेन्टिलेसन आयु भेन्टिलेसनखौ सोर खेवजोबखो बिदिलाय थान्दा मोनदोंनो भेन्टिलेसनखौ बिदि खेवनानै उन्दुजाबाय बायो सोरबा आखाइ सोहरनोसै बायदि मोनो आंहा भेन्टिलेसनखौहाय मोनाबा माथो गेन्द्रा होनना मिनिबावो नै बिमा आं लोमजादोंलैनो लोमजादोंनोलै जोंनिया हनै माबायदि लोमजाखो बेसेबां डिग्रि खोन्थाहरदो गाज्रि दामोन गाज्रि मोनाखै आङो भेन्टिलेसन खेवबाना माबा आखाइ हाबफैसै बायदि मोनो आङो गिनो ओंखारो खोमसि नुहुरजोबो बायहेरानिखौ थोद खोरखि भेन्टिलेसन फांनांगौ लोमजादोंनो मुलि जादोंना जायाखै बिफाया मुलि जादोंना जायाखै जोंहा हारजिसो माबानि नामसो दा हारजिसो लोमजादों हारजिसो लोमजादों मा हारजि गाज्रिसो होनदां गाज्रिसो लोमजादों नुदो नैबावसो जाबाय गाव सेरबा मा जायो याव गिदिर फिसा खालामजायो ऐसा है $540 गरम जादों आयौ गरम जादों मुलि जादोंना जायाखै मिनिहरबाय नै जाबाय मुलि जाबाय मुलि जाबाय एसे मोजां मोनबाय दा मानो फेंफा सुखो नोंहालाय मा जानायनि मा जाखो बेलाय मा मानसि फुथुला हरखो
พูดเลยก็เลยช่าง มา टेनथ'नो टेनथ'दों उन्दुनो ओंखारदों आयौ मा बिलाइ जिबौ बायदि मोनलाय ना सारजार ओइ फिसा आंनि आखाइ साबाय नामा आबा गोलोमजोब्बाय गथ'आ फुथुला नङालै बियो हांगोरमोनदा आयु हांगोरमोनदा माब्ला अनके जाबावगोन नोंनालाय सापर रेडि खालामनानै हरदो बाल दे थोस आङो गिभवे लाबोनो नागिरबाय रिसार्ज मास मोनथामनि फार्स्ट प्राइजनो गिभवे लाबोनो नागिरबाय आं एसे मोजां सिगि हरबावबायसो नै हांगोरमोनदाजों सापर्ट आइडियानो बानायजाला आंना मानो माबायदि नुदों आंखौ मोजां नुदों सोस्रोमा गोसोम गानलायलायनानै साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांबाय आं नायगान बायदि मिनिलायबावबायसो नै जाला बानायबाबो आंनाबो हारसिङैनो डिलिट जाजोब्बाय एखे खियाबो मिनिबावोसो गावसिना 1K जाजोब्बायथ' बोरै 1K जाया खोन्थाहरलाय 500 जाथारसिगोन बेनाबो जानोसै नोंनाबो हारसिं जादोंनो उन्दुगारबाय आं आगैमोन थेनथ'गासिनो आङो नै गेजेर गेजेरावहाय नोंसोर कमेन्ट हरैनि थेनथ'नानै मबाइलानो गोलैगुलायनोसैमोन सानरोमबो सामफ्रामबो भिडिअ आपल'ड खालामबाय था होनबानो हारसिं जालांगोन दे गाबोननिफ्राय भिडिअ होबाय थानोसै आं रानिंनो जानायनि लोंनायनि नै गाइस आं खिनो ओंखारदों नै गाइस आं माबा सि सुदों होनलायनोसै आं गाबोन दे गुड नाइट आंबो थेनथ'नायसैनो दे उन्दुदो दे आं जा उन्दुनो ओंखारबाय दिनै मा जाखो दे एखे गुमदरिसो जोंबो गैया जास दङनो नङा फन फैबावबायसो मारै दसथायाव फन हरलाबाय थांलाय
आं हारसिङैल'सै नामा होनदों। आंबो गाबोन मर्निंनि थाखाय इदिट खालामनोसै दे आब' गुड नाइट आब' सना बाय बाय दे। आंबो इदिट खालामसै। आंबो गाबोन फुङाव भिडिअ मोनसे गोरलै होनोसै। सोरमोन बिनानाव फन हरदों माबा इन्सटाग्रामनि भिडिअखौ बोरै माबा डाउनलड खालामो होननानै सोंहरनायानो। आंलाय सानदों 10थायाव फन हरनायखाय मा जाखो बिलाय होननानै आरो आं पिकसार होदोंना आंनि बिनानावनिखौ बे ममिनिखौ आंनि बिदानाव ममि ने बेनो आंजों थाफानाया एसे गाहाय मानसिया 1.5 फुटिया फैदों नामा नोंसिनाव ममि फैदों नामा होनना सोंहरदों। बिमा उन्दै नामा आंनि बिनानाव बाय नेक्स्ट लाइभआव फैसै दे। उन्दुनो ओंखारथारबाय आङो मगना जाला उगना दे। खालामा माथो बेयो नोंनाव कल आंनि फनखौ हमला बेयो गामियाव ना उन्दुबाय। आं उन्दुनो ओंखारबाय जानो। बिदिसो होनबा गामिनि ना उन्दुबाय बेयो। आं दोननोसैलै आं जा उन्दुगारबाय बाय गुड नाइट मय रक्ति हो बोरो।